मिथिहोदों दा बिथाङा मैया एक्टिं खालामबाय थानायावनो हरखाबै माखासे दुखु मोननो गोनां जाबाय आरो बे दुखु मोननायनि थाखाय हयथ' बिथाङा मोनसे दायो ट्रिटमेन्ट लागासिनो दङ आरो बेनि थाखाय हयथ' जेसेबांखिनि जोङो बिराद माने फुरथि माखासे खालामनांगौ हयथ' बिदिखौ खालामनाय एसे जानगाराव थानांसिगोन मानोना बिथांनि बुंनाय माखासे खुगाखौ माने बेयाव सौग्रावनायनि थाखाय एक्टिं खालामनाय समावनो माने मिथिस्लाबै सौग्रावनायनि थाखाय बिथाङा एसे दुखु मोननानै दङ अब्लाबो बिथांखौ दिनै जोङो लोगो मोननायखाय बे खाबुखौ लानो नाजाबाय अब्लाबो बिथांनिफ्रायनो नैबे समाव मिथिना जागोन जे नोंनि जोनोमा बहा जादोंमोन खुलुमनाय थाबाय गासै रायजोनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आंनि जोनोम जायगाया बाक्सा सुबनखाता बेनिफ्राय फरायनाया बहा फरायदोंमोन आं स्कुलिंखौ सुबनखातायावनो खालामदों जोंनि जायगा खाथियाव ओमफ्राय हायार सेकेन्डारिखौहाय रङिया बनगाव कलेजावहाय खालामदों बेनिफ्राय नोङो बै जे एक्टिं खालामनायनि बेलायाव सोरनिफ्राय इन्सपिरेसन मोनग्रोआमोन माब्लानिफ्राय मोनामोन एक्टिं खालामनायखौहाय बुंनो थांबा माने जोंनि फादारा सिंगारमोन आगोलनि दिनावथ' बांद्राय बिदि माने ससियेल मिडियानि जुग गैयामोन नङा होमब्ला थ' स्टेज पारफर्म बहुत खालामोमोन बाबाया बुङोमोन जे माने कालचार जगतनि मानसियाथ' एसेबां थाखा फैसा एभेलेबल खालामनो हायाबाबो सनमान मोनो थ' गाज्रि लामायाव दाथां बे बुस्थुखौ आंबो मोजां मोनो थ' आंखौबो उन्दैनिफ्रायनो बाबाया माने सापर्ट खालामबोदों आरो मोसानो बिराद मोजां मोनोमोन आङो एक्टिं खालामनो मोननायमोनबा मोसानो मोननायमोनबा बिदि सानोमोन थ' फादारा जेब्ला स्टेज प्रग्रामफोराव थाङोमोन अब्ला आंबो माने डान्स मोसानायखौ खाबु नागिरनानै गेजेर गेजेर मोसायोमोन आरो थ' आंखौ न'निफ्राय जोंनि मा बाबा बयबो सापर्ट खालामदों आरो आंनि फंबाय दं फंबायाबो माने सिंगार फार्स्ट आं माने एलबाम बानायदों आंनि बाबानि सङावनो बेनिफ्राय नेक्स्ट आंनि फंबायनि सङाव आं बानायदों आरो बे माने बानायनायनि उनाव आंखौ माने प्रबिन गयारि सारमोना गावसोरनि फिल्मावहाय स्कप होदों एवार्डबो मोनबाय बिनि फिल्मावनो थ' गणेश बर' सारमोना बिब्दिनो लिंदाव लांबाय थाबाय आरो मोनसेनिफ्राय मोनसे बारायलांबाय बिब्दिनो दिनै एलबाम खालामनाय बा फिल्म शुटिं खालामनायनि जि एक्सपिरियेन्स आरो दिनै थियेटाराव थानानै गुबुन मोनसे एक्सपिरियेन्स मोनदों बिनि गेजेराव फारागथिखौ माबायदिमोन फारागथिखौ आं दा मा बुंनो बेनो मानो होनबा जोंबोथ' फिल्म लाइन एलबाम लाइननिफ्रायनो फैनाय फिल्म जगतनिफ्राय फैनाय हिसाबै आं बेखौनो बुंनो थाङो मानो होनबा फिल्माव गासै माने स्क्रिप्टफोरा आरोना स्क्रिप्टखौ जों फरायनो लायो गोसोआव लाखिनो लायो आरो गोसोआव थायाब्लाबो जों रिपिट खालामनानै माने बेखौ रिटेक लानाय जायो माने सुटखौ लाफिननाय जायो बेखायनो बांद्राय खस्थ' मोना माने फिल्म जगताव जेब्ला दा जोङो जुदियाव अन दा स्पट लाइभ श' खालामो बेयाव माने ओरैबायदि जायो मालाबा जुदि भुलावनो स्टेपखौ भुल होफ्लांबाय मोसानायाव बे भुलैनो थांबाय रायजोफोरा बेखौ नुनो मोनबाय आरो डायलगफोराबो जुदि गोरोन्थि बुंफ्लांबाय बिब्दिनो थांबाय ओंखायनो एसे टाफ जायो आरो बै फिल्म जगतनिफ्राय बे लाइभ श' थियेटाराहाय प्रब्लेम दङ खस्थ'बो दङ खिन्थु जों गोजोननाय मोनो माने बयबो रायजोफ्रा जोंखौ जेसेबां
आनो जा बा नायजाबानो जा बा फिल्मानो जा बेफोरखौ नायनो बायो मानि थाखाय होननानै सानो? बेखौ माने बिदि जायो खायसेया आनखि जोंनोमोन दे मोनसे टाइमाव माने आगोल माने इदिमोन आरो मा नायनोलै जाथारा माथो एक्टिंआनो मा नायनो माथो फिल्मफ्रानो जाथारा माने निजेनो लाजिनाय मोनोमोन आरो खायसेखौ दे खिन्थु इदि नङा जे सोरखौ आं नेग्लेक्ट खालामदों बिदि नङा माने मोनसे टाइमाव जोंनि बर'आ माने एसे डाउन लेभेलनिमोन ना दा खिन्थु ओरैबायदि आपग्रेड जाबोबाय माने जोंनि बर'आबो खम नंला होननाय बायदि आरो मोजां मोजां फिल्म दिहुनगिरिफोर फैबाय मोजां मोजां एक्टर एक्ट्रेस उजिबाय समायना समायना हेन्डसाम हेन्डसाम सेंग्राफोर उजिबाय नङा होमबा टेलेन्ट गोनां मानसि उजिबाय डाइरेक्टर करिय'ग्राफार प्रडिउसारफोर मोजां ओंखारबाय थ' साबसिननिफ्राय हामसिन जाबाय दा थियेटार जगतआबो आगोलनि थियेटारा जाबाय खुलागान स्टाइलनिफ्राय एसे बेलेग जाहैयो नायनो बरिं मोनोमोन दा एसे सोलायबाय सोलायहोनायखौ जोङो गासै अडियन्सआ रायजोफोराबो लाबोनो हानांगोन सापर्ट खालामनांगोन थुलुंगा होनांगोन अब्ला साबसिननिफ्राय हामसिन खालामनो हागोन बेबायदि जुदि साबसिन हामसिनबा अभियासलि बिसोरबो नायगोन थ' नायनांगौ आगैमोनाबो आदा गासै आंनि गेदेरसिन उन्दैसिन गासैबो नायनांगौखौ आं खावलायो आरो थियेटारखौ नायनांगौ दिनै जिहेतु माने बर'फोरा मोनसे खुंथाइ मोनबायब्लाबो नाथाय दिनैसिम बर'फोरनि गेजेराव मोनसेबो सिनेमा हल गैया आरो बेबायदि थियेटाराबो दिनै थैयै थाङै माने मोनथामल' दङ बे मोनथाम थियेटाराबो दिनै बिराद खस्थ'यै माने थांनानै दङ दा बे बेलायाव सरकारनि फारसे मा खावलायगोन बे सिनेमा हल नांगौ बा थियेटारफोरखौ फोथांना लाखिनायाव बिथांमोना बिहोमा होनांगौ बेनि फारसे बेनिफ्रायसो आं गोदो मा सारमोननिसिम बेखौनो बुंजागोन बिसोर माने जोंनो थुलुंगा होनांगौ हेफाजाब होनांगौ जेनेबा जायफोर कालचारनि सारमोन दङ बे बिभागनि लाइननि सारमोन दङ बिसोर जोंखौ माने फिल्म हल बानायनायफोराव एभेलेबेल फिल्म हल जेन बानायनो हायो बेखौ थुलुंगा होनांगौ सापर्ट होनानै जुदि बानायनो हायो मोजां आरो थियेटारखौ जों नायबानो सोलियो माने थियेटारा नायबानो सोलिगोन रायजोफ्रा हेफाजाब होलायनानै नायबानो सोलिगोन आरो बिथांमोनाबो जोंनो जेरै लाइटनि बेलायाव पेन्डेलनि बेलायाव बेफोराव जुदि जोंनो एसे सहाय होयो अभियासलि बिगोमाया हेल्प होनानै गावबो साबसिननिफ्राय हामसिन खालामनो नाजागोन आरो दा मोना नङा आयदाखियाव गोबां होदों सारमोनहा बिथांमोनहा होदों हेल्प होदों जों मिथिना मोन्दों आरो होबाय थानायखौ लुबैयो होबाय थानायखौ लुबैयो अब्लासो हयतो जोंनि बर'नि जे हारिमु दिन्थिफुंनाय गुबुनफ्राबो बुजिनो मोननाय मोनसे थियेटारखौबो अनसायगोन नङा होमबा बर'फोराबो सानसे समाव माने अनसायगोनखौ मिजिंथिनो हायो नङा होमबा दा बेखायनो जिहेतु नोंथाङाबो बे थियेटारावनो दिनै थागासिनो दङ दा थाथियाव थाङोबा गुबुन गुबुन जायगाफोराव दिनै गिदिंनो मोन्दों बेरायनो मोन्दों बे थासारिफोरखौ नुनानै गोसोआव माबायदि नांदों माबाफोर सानखांथि फैदोंना माने थियेटारावहाय अल आसामखौनो गिदिंनाय बायदि जायो थियेटाराव थाबाथाय खना खनला जायगाखौ जों खिन्थु नुफेराखै फिल्म खालामबाबो एसेबां नुवा जेराव माने माबा लायो लकेसन लायो बेयावल'सो थांनाय जायो खिन्थु बेयाव ओरैबायदि एरियायावनो मोनथामसो पेन्डेल जाखायो मोनसे एरियायाव थ' बेयाव माने खना खनलायाव जेसेबां बर' समाजनि मानसिफोर दङ बेखौ नुनो मोन्दों गोजोननाय मोन्दों गोबां जायगायाव बिराद अननाय मोन्दों थुलुंगा मोन्दों मोजाङै लाखिदों कमिटिनि मानसि बा न'खरनि मानसिया लाखिदों खायफा खायफा जायगायाव बिथाङा जुदि थारैनो
बे मैया जुदि आघात जायामोनब्ला हयतो जों दिनै बिथांनिफ्राय जि माने औ एक्सक्लुसिभ जि एक्टिं बेखौ जोङो हयतो नैबे समाव मोननो हागौमोन अब्लाबो साबायखर बावबाय बे डायलगा हयतो जोंबो नुदों रायजो राजाफ्रा गोबां माने सोमोनांनाय एबा सोगाबनो हादों बे डायलगजोंनो मानोना बे जाबाय जोंनि नेचार आरो बे नेचार बा समाजाव थानाय बे जाथायखौ लानानै जिहेतु बेयो दाहाया बानायनाय दा बेखायनो बियो बिराद माने एक्सक्लुसिभ जादों होननानै आं साननो हायो जायखिजाया जेसेबांखिनि खोथा बुंबाय जिहेतु मोनसे एक्सपिरियेन्स मोनदों दिनै थियेटाराव थानानै दा बे फैयै फैयै जों नुबाय दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बे समाजाव हयथ' जोंनि बर' समाजाव गोबाङानो माने बे माने गाज्रि थासारिफोराव बेरखांबाय थादों हयथ' नोंथांमोनाबो नुगासिनो दङ दा बे बेलायाव लाइमोनफोरनि थाखाय नोंथांनि साजेसना मा थागोन बे समाव थ' आं बेखौनो बुंनो थाङो माने निसानि खेथ्रआवनो जा गाज्रि लामानि खेथ्रआवनो जा निजेखौ सेभ खालामनाया निजेनि सायाव सोनारो बयबो मोनसे टाइम फैयो बे समाव बयहाबो सन जायो गोसोआ उरां फारां जायो सोरखौ लानो सोरखौ मानो बायदिसिना अफार मोनबा आं बे लामायाव थाङि नामा आगान होयो नामा जायो थ' मानसिया धैर्य थानांगोन दुखु सुखु प्रब्लेमा टेनसना मानसिनि लाइफआव फैखायो जोंबो मोनबोदों जोंथ' बिफा गैया बेफोरबायदि बहुद मोनबोदों माने अफार्स थ' दिनैसिम जोंखौ लोरि होनो हायाखै थ' दा हाथोंखौबो आं सानो थ' बिथांमोनखौबो आं बुंनो सानो बेखौनो बिदि दा जाथों मोजां जा गावखौ दागो दा फोनां गावनि जायगायाव थानानै गाव स्ट्रं जा आरो होमब्लानो जेबो जाया अके जोबनायाव निरिबिलि रामसियारिखौ सासे एक्ट्रिस हिसाबै सासे इउटुबार हिसाबै बा सासे नैबे थियेटारनि एक्टर हिसाबै बबेखौ माने रायजो राजानि गोसोआव मोनसे गोग्गोमै रायगा थानायखौ लुबैयो बेखौथ' आं दा फिल्म जगतनिफ्रायनो फैनाय निरिबिलि रामसियारिखौ जेरै दा सोरां मन्जुआव लाबोदोंबाबो फिल्म बा एलबाम बानायनायनिफ्राय सिनायनानै लाबोदों माने फिल्माव एक्ट्रेस नांगौ एक्टिं खालामखानाय एक्ट्रेस नांगौ होननानैथ' फिल्म लाइनावनो फैखानाय नालाय आं फिल्म जगतखौनो बुंनो थांगोन दा बेयावबाबोथ' आब'आबो जेनेबा आंखौ फिल्म लाइननिफ्रायनो सिनायनाय बेनिफ्रायनो लाबोनाय जादों आरो दा जायखिजाया निरिबिलि रामसियारिया गाव जेरैबायदि बिथिङाव दङ बे बिथिङावनो रायजो राजाया गोसो बिथांखौ लाखिनायखौ हास्थायदों जोंबो हास्थायगोन जे फैबाय थानाय समफोराव जिहेथु दायो उथिफुनाय सासे एक्ट्रिस हिसाबै जोंनि बर'नि दा बे हिसाबै बर'नि गेजेराव जाहाथे राफोद आरोबाव बांसिनै जाहाथे रेगा थाजासे बेबायदि मोनसे गोहोम खोख्लैनो हानाय एक्ट्रिस हिसाबै जायगा मोननो हायो बेखौ जों आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों आरो जिहेतु नोंथाङा मैया जिहेतु नायजाब दिन्थिबाय थानायाव जेरैबायदि एसे उसुबिदा मोनबाय माने आघात जानो गोनां जाबाय दुखु मोनब्लाबो दिनै जोंनो एसे सम होनायनि थाखाय जों थारैनो साबायखर बावदों आरो
मानसिसो जिगाबावनो उन्दुनो हायो मानो रुम नांलायगौ बे बुस्थुआव फैयो आरो मानो लेट्रिन नांलायगौ थ' आगोलनि जुग गैला बियो दा बुहुत सोलायबाय सोलायहोनांगौ जों गासै माने रायजोफोरा सोलायहोबा मोजां आरोना मानो होनबा जों जे जायगायाव थांदों बिसोर रायजोफोरा जोंखौ सापर्ट होयोबा कमिटिया जुदि होयोबा माने एसामिसआ जुदि फैयो बिसोरथ' बुङो आमुक रुम नांगौ तामुक रुम नांगौ अभियासलि होयो बिसोरो थ' जोंनोबो होनांगौ बर'आबोथ' माने एक्टर एक्ट्रिसफोरा जेनेबा बर'आ डिमान्ड गैया बिब्दि नङाना जोंबो मेगन मोदै जायो खस्थ' जायो रुमखौ सानथामनि थाखाय मोजां मोननो लुबैयो आरो सिख्लाफोराथ' नों लेट्रिन गैयै जायगायाव बाथरुम गैयै जायगायाव थानो बिराद उसुबिदा जाखायो न'आव नों जियानो जा न'आव नों सोरबा गैयै न'खरनिफ्राय फैनाय गोनां न'खरनिफ्राय फैनायखौ आं बुंनो थाङा खायसेया बुङो जेनेबा न'आवनो एख' गैया मा लुबैदों बिब्दिबो फैयो आं बेखौ बुंनो थाङा खिन्थु जों सिख्ला 8 9 दङ जोंनि सेफनि थाखाय जोङो मोजाङै बाथरुम मोजां थानाय रुमखौ जों लुबैयो मोनबोदोंबो खायसेया मोनाखै खिन्थु दाजाथों नेक्स्ट इयारफ्राव जुदि मोनो जेन एसे सोलायथों आंनि माने बुंनायखौ जुदि नायबाय थादों बिथांमोना आं सोलायजानो लुबैयो आरो बेहाय राखि थियेटाराव दायो एक्ट्रिस जानानै रुलखौ लागासिनो दङ दा बे समाव बयनिख्रुइ मोजां मोननाय एबा रायजोफोरखौ एसे गोहोम खोख्लैनाय बेबायदि मोनसे डायलग बुंनानै बोरैनोथ' आं सानथामनिखौ डायलग गासैखौबो मोजां मोनखायो ओमफ्राय दा आङो खिन्थु मोजांबो गाबनो हाला आं गाबना देखायगौमोन दाथ' मिनिनोबो हाला रागा जोंद्रायनोबो हाला खुगायानो सिनो हाया मोजाङै रायलायनो थेवबो ससे क्लिप्स होगोन बेखौ आं माने मानसिफोरखौ सोगाबसिननो हादोंमोन बे एक्टिंखौ खालामनानै दाहा नायजाबनि आरो बियो माने बिदायाहाय मोजां मोननाय थाखासेयावबो माने आंखौ गुबुननो हरनो नागिरो आरो गोसो बायग्लिनानै होनाय डायलगमोन खिन्थु आं ओरैनो जास्ट सादा सिदायैनो होनोसै हादा नों मिथिखासेयावबो आंनि जुलिखौ मानो थि खालामखो बे नायजावबो जिहेतु बिथाङा गुबै रुल खालामोमोन हयथ' बेयो मोजाङैबो खालामनो हाथों रायजो राजाफ्राबो दुखु थागोन
जेसेबांखिनि हयथ' नांगौखौ होनो हानाय नङा। पारफेक्ट माने एक्टिंखौ खालामनांगौ हयथ' बेखौ हायाबो जानो हानाय अब्लाबो बिथाङा जोंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय बिथांनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय मिजिंथिदों फैबाय थानाय समफ्रावबो बिथांनि जि जिउ बेयो गोजोनै थाथों आरो रायजो राजानि गोसोआव माने एसे गोजोननाय मिनिहोनाय रंजानाय लाबोनो हाथों बेखौबो जोङो हास्थायनाय थाबाय आरो जोंनि जिखिनि सुंद' मिथिनो नाजानाय एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोननाय थाबाय